नै जोंहानि दिनैनि जानायनि 12थानि सानसुफुनि ओंखाम ओंख्रिया जि गोथाव जादों दिनै लावजों ना बेनिफ्राय ना खर' फ्राय लाइ भाजा बेनिफ्राय मामोनलाय पापर ओमफ्राय फिस आरोना टमेट' नारें पियास ओमफ्राय मा होनोमोनलाय बेखौ बानलु सिब्र गिदिर ओमफ्राय नैबे नाथुर बाथोन जोंनि बगाजुलि माबायाव जाम्फैयाव गुरनानै मोननाय नाथुर जुनाय फिसा फिसा खांख्राइ फिसा फिसा बाथोन बानलु ओमफ्राय हाइजें सामब्राम गुफुर दुन्दिया गोरलै होना देदों जि गोथावखा माने जोंना मालिकआ ओंखाम जागासिनो नै आरो नैबे हले माबा नङा दे जुमाय नङा दे थारमाने बियो आमलाइ रोसिसो थारमाने आमलाइखौ नै बेबायदि बानायदों बिदै सिनि होनांगौ बेयाव आमलाइखौ एसे बयल खालामनानै दै गुदुं फुदुंनानै सिनि होनानै बयेमाव सोनानै मास मोननैसो दोनबा माने बिनि फिथाइनि रोसिखौ माने ओंखारजोबनायखाय ओरैबायदि मोजां जायो बेखौ लोङोबा देहायाव जा मोजां एनारजि फैयो आरो गेस्ट्रिक गोनांफ्राथ' हायोबा सानफ्रामबो एसे एसे लोङोबा हेल्थनि थाखाय बिराद मोजां नै आंना मालिकआ ओंखाम जागासिनो जि गोथावखा नै लावजों नाजों दोनथ'नोसै दे ओंखाम जानोसै थारमाने नङा होमबा